जेरै मोनगोनां दिपेन बर' आरसुनि जों गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा आरो ताकाम मिसिं परिन केबांनि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगिं जों साब्रैजों नेशनेल कमिशन फर सेटल ट्राइबनि मोनगोनां चेयारपारसन अंतर सिंह आर्या बिथांखौ जों लोगो हमनानै मेम'रेन्डाम साबमिट मोनसे खालामदों आरो मेम'रेन्डाम साबमिट खालामनानै जों डिमान्ड खालामदों जे 2019आव बे मोनद' हारि आसामनि मोनद' हारिखौ सेटल ट्राइब स्टेटास होनो थाखाय बिथांमोना जा रिकमेन्ड खालामदोंमोन बे रिकमेन्डेसनखौ उइथड्र खालामनो जों डिमान्ड खालामदों आरो रिभिउ खालामगोन होननानै बिथाङा एसिउरेन्स होदों मानोना जे बे मोनद' हारिया जाबाय गोबां एडभान्स आरो पपुलास ग्रुप आरो बेफोरबायदि पपुलास आरो एडभान्स ग्रुपआ सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला आसामनि जोंनि एबरिजिनेल ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन माने स्कुल कलेज बा इउनिभार्सिटियाव एडमिशननि बेलायाव बा मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज आयुर्वेदिक कलेजाव एडमिशनाव जोंहा खहा जागोन जों डिप्राइभ जागोन इभेन माने सेटल ट्राइब हिसाबै बिथांमोनहा जुदि स्टेटास मोनोब्ला बे 6 सिडिउलानो जा नन 6 सिडिउलनि अट'नमियानो जा बैफोरनि रिजार्भ सिटआव बिथांमोना कन्टेस्ट खालामनो खाबु मोनगोन आरो इभेन दानि थाखानाय एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट सेगमेन्ट जा एसटिपिनि थाखाय रिजार्भ बे रिजार्भ सिटफोरावबो बिथांमोना कन्टेस्ट खालामनो हागोन मानोना कनस्टिटिउसन अफ इन्डियाआव ट्राइबेलखौ डिफारेन्सिएसन खालामनो हाया ट्राइबेला ट्राइबेलानोखा आसामावसो एसटि प्लेन्स आरो एसटि हिल्स दङ खिन्थु नेसनेल लेभेलाव एसटिआनोखा गतिके कम्पिटिटिभ अल इन्डिया कम्पिटिटिभ एग्जामिनेसनफोरावबो बिथांमोनासो बांसिन माने सिट बिथांमोनासो दखल खालामगोन ओंखायनो जों बेखौ होबथानो थाखाय नाजाबाय थादों जों लोगोसे जानानै मोनसे आमब्रेला अर्गानाइजेसन जों दादों क'अर्डिनेसन कमिटि अफ दि ट्राइबेल अर्गानाइजेसन्स अफ आसाम CC2A होननानै आरो बे CC2Aनि जानानै जोङो गोख्रोङैनो बेखौ अपोज खालामबोबाय थादों आरो अपोज खालामलांबाय थागोन आरो बेखौ जेरैखि जाया जों होबथानो थाखाय सेस्था खालामगोन आसाम गभर्नमेन्टजोंबो जों सावरायगासिनो जों अपोज खालामगासिनो आरो रिसेन्टलि चिफ मिनिस्टारा बुंदों जे मोनद' हारिखौ जुदि एसटि खालायोब्ला दानि थाखानाय एसटिफोरा गोबां खहा जागोन होननानै बुंदों थेवब्लाबो बिथांमोना सर्ट टार्म पलिटिकेल गेननि थाखाय बा राजनैतिक मुलाम्फा लाब खालामनायनि माने उद्देश्य लानानै बिसोरो बिथांमोनखौ आरोबाव गासै रिकमेन्ड खालामनो नाजादों आरो फैगौ जा आसाम एसेम्ब्लि बे विन्टार सेसनाव फैगौ 25 नभेम्बर खालि मिनिस्टेरियेल साब कमिटिया मोनसे रिपर्ट साबमिट खालामनायनि बाथ्रा बुंदों जों बे रिपर्टखौ नायग्रोना लानोसै रिपर्टखौ नायनाया रिपर्टआव जुदि जोंनि एगेन्स्टआव थाङो रिपर्टआ होमब्ला जों जनानै थाया जोङो सारा आसामावनो आरो मुभमेन्ट जों खालामगोन राजा लामायाव जों ओंखारबोगोन आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि गोब्राबैनो पार्लियामेन्टआव बोखांनानै बिलखौ जुदि पास खालामो जों सुप्रिम कर्टआवबो केस होनो थाखाय जों थाब थियारि जानानै दंखायो